ओंखामा जागासिनो दं नै बिराद जागासिनो दं नै जादों नै माबायदि जाखोब्रा ओंखामखौलाय दालि लाबोलै जागासिनो दं नै नायदो नायनो हागोन बयसमोन बिसिनि ओंखाम ओंख्रि जानायखौ नायदो नै हाय गाइस नायलांबाय थादो नायलांदो नै बिसोरखौ बेदर गाइसमोन साफाकाराय बानायना हो नायलांदो नै गावदां गावसि ओंखाम जागासिनो दं नै मोजां नायदो नै गासिबो गेदेर उन्दै साफा जागासिनो दं माबायदि जादों ओंख्रि संनायालाय मोजां जादोंना जायाखै थावाखै ने जों एफा गोसो होना संदोंमोन नानि बा माबायदि जादों ओंख्रि संनाया गोथाव जादों आदसा ओरै दङ नै ओरैबो जागासिनो दं नायनो हागोन जाना हो गोबाङैनो जाथार माबायदि जादों ओंख्रिफ्रा मोजां जादों दे नै मामा मै बिदर जाना